हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों दा बे भिडिअआनो जागोन जे मैयाहाय हेमन्त बिश्व शर्मा सारा माने मोनसे जों बाहेरायाव थाग्रा सुबुंफोरनो रांनि अनसुंथाइ होनो होननानै डिक्लेयार खालामदों मिस कल हरनांगौ मोनसे नाम्बाराव बे मिस कल नाम्बारखौ नोंथांमोनहा मोनखाबाय जानांगौ आरो मोनाखैबा दासिमबो आङो स्क्रिनाव होगोन बाहाय मिस कल हरबानो जाबाय दा मिस कल हरखांनायनि उनाव नोंथांमोन मोनसे मेसेज फैयो बे मेसेजआनो जाबाय नोंथांमोन बेबायदि मेसेज फैगोन नोंथांनाव बेनिफ्राय मोनसे लिंक फैगोन बे लिंकआव क्लिक खालामनांगोन दा लिंकआव क्लिक खालामनानै माब्रैहाय बेखौ रेजिस्टार खालामनानै हरनांगौ माब्रैहाय फिलआप खालामनांगौ बिनि सायाव गुवारै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स्किप दा खालाम नङाब्ला नोंथांमोना कनफिउज जागोन दा आङो खालामनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो सिगां आङो बे नाम्बारखौ खोन्थाग्रोनि खनसे नोंथांमोननो जे नाम्बाराव मिस कल हरनांगौ सरि नोंथांमोनहा नैबे नाम्बाराव हरनांगोन मिस कलखौ दा आङो बे नाम्बारखौ स्क्रिनाव होखागोन नोंथांमोना स्क्रिननिफ्राय लानानै मिस कल हरबानो जाबाय अब्ला मिस कल हरनाय लोगो लोगो नोंथांमोननाव मेसेजआव नैबे मेसेजआवहाय मोनसे मेसेज फैगोन दा बेहाय क्लिक खालामनानै नै बेबायदि फैगोन बेबायदि मेसेज फैगोन नोंथांमोन बेबायदि लिंक इंलिशनिबो दं आरो एसामिसनि दं जुदि नोंथाङा फिलआप खालामनो रोङाब्लाबो मिस कल हरखांनानै बे लिंक फैनायनि उनावहाय नों फिलआप खालामनो हायाब्लाबो बेखौ माने बे आसाम सरकारनिफ्राय नोंथांखौ कन्टेक्ट खालामनानै डिटेल्स बिहरगोन आरो दा आङो खालामनानै दिन्थिनोसै दा मोजाङै नायलांबानो जाबाय भिडिअखौ दा नैबे लिंकआव क्लिक खालामदो बिनिफ्राय मोनसे ब्राउजाराव लांगोन बियो दा बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांमोन ब्राउजार थांनाय लोगो लोगो आं क्रमनिफ्राय फैबाय बेवहाय दानिया नोंथांमोन नायदो आसाम केयार्स दानिया इमेल आइडि दं बाहाय राजिब दासनि नाम्बार रुपम हाजरिका गौतम बासाक दा माइ डिक्लेरेसन बेहाय नायदो नैबेहाय नोंथांमोन बेहाय आइ एम ए पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम बेखौ टिक मार्क होनांगोन बिनिफ्राय आइ एम कारेन्टलि आउटसाइड आसाम बेखौबो टिक मार्क होनांगोन नोंथांमोन आरो दानिया थामथियाव दंबावो माइ फेमिलि इनकाम इज बिल' ₹5 lakhs per annum बेहायबो टिक मार्क होदो दानिया अब्ला नेक्स्ट गोदान इन्टारफेस फैगोन गाहायावहाय नायदो नोंथांमोन दानिया नायदो सिगाङावहाय माइ पार्सनेल डिटेल्स नोङो बाहाय नोंथांनि डिटेल्सखौ होनांगोन बाहाय नेम एज इन बेंक रेकर्ड बेंकआव जेरै दं बेबायदिनो नोंथांनि मुंखौ बेवहाय होनो नांगोन मिथिबाय बेनिफ्राय जेन्डार एज अकुपेशन बैसो होदो जेन्डार ओमफ्राय अकुपेशना नों मा खामानि मावो बेखौ होबानो जाबाय बाहेरायाव थांदों दा बबे कम्पानियाव मा खामानि मावो बेखौ नैबेहाय अकुपेशनाव होदो दानिया आङो नैबेहाय फिलआप खालामसै आंनि मुंखौ थाबैनो बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामसै मेल होदो हौवाबा हिन्जावबा फेमेल होदो ओमफ्राय एजखौ होदो 35 होनसै आङो बेनिफ्राय अकुपेशन नों मा मावो बेखौ होबानो जाबाय दा आङो ओरैनो आं जेखौ मावो बेखौ होनसै मेसिन अपारेटर होनसै आङो अपारेटर बेबायदि होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोनहा नारखोदो बेखौ इन्टारफेसखौ दाना नैबेहाय दङ माइ प्रेजेन्ट एड्रेस वेर आइ एम कारेन्टलि स्टेइं दा नोंथाङा बबेहाय दं बेनि कारेन्ट एड्रेसखौ प्रेजेन्ट एड्रेसखौ होबानो जाबाय नोंथाङा बेवहाय दानिया आङो भिडिअखौ एसे पज खालामथोंसै नङाबा लाउद्राय जागोन ओमफ्राय आङो एड्रेसखौ फिलआप खालाम दानिया आङो फिलआप खालामखांबाय नायदो नोंथांमोन बाहाय पिन कड होबाय 560058 बेनिफ्राय आं थानाया कर्नाटका हिसाबै कर्नाटका बिनिफ्राय स्टेटआ कर्नाटका बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ गावनो फैखागोन नायदो सेलेक्ट खालामदो नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव दं आं बेंगलर उर्बानाव दङ हिसाबै बेंगलर उर्बान होबाय बेनिफ्राय प्रेजेन्ट एड्रेस बेखौ नों थानायनि जायगानि एड्रेसखौ होबानो जाबाय प्रेजेन्ट एड्रेसखौ दानिया एसे नारखोबावदो फेमिलि मेम्बार स्टेइं उइथ मी कारेन्टलि दानिया बेवहाय नायदो नोंथांमोन नोंजों जुदि फेमिलि थाफायो बिसि फिसा बा बिमा बिफा बेखौ नों बेवहाय बिसोरनि मुंफोरखौ इन्टार खालामनांगोन फार्स्ट बेवहाय सिगाङाव नेम होनांगोन बैसो एज बेनिफ्राय रिलेशनशिप मा सोमोन्दो जायो बेवहाय नोङो फादार मादार हासबेन्ड डटार बा सिस्टार बेखौ होदो बेनिफ्राय
आरो नैबेहाय नेम दा गासै बेवहाय सासे सानै साथाम साब्रै साबा सुबुंनि नोंजों कारेन्टलि नों बाहेरायाव थानायाव जुदि दंफायोबा नोंनि फेमिलिया अब्ला नों बेवहाय बिसिनि मुंफोरखौ फिलआप खालामनांगोन दा आंहा फेमिलि गैफाया हिसाबै आङो हारसिङैसो दं हिसाबै आं दा बेखौ बाद होबाय बिनिफ्राय नैबे फैबाय नेक्स्ट इन्टारफेसआव दानिया एन इमिडिएट फेमिलि मेम्बार कारेन्टलि स्टेइं इन आसाम फर भेरिफिकेशन पर्पस दानिया नोंनि न'खरनि फेमिलिनि माने कारेन्ट माने दा नोंनि न'खरनि सुबुङा बहाय थायो बिनि एड्रेसखौ होनांगोन नोंनि गामिनि एड्रेसखौ नोंथांमोन दा गामिनि एड्रेसखौ होदो गावबागाव गामिनिखौ बेवहाय नेम होदो जेन्डार एज मबाइल नाम्बारा बे नोंनि न'खरनि जायनि मुंखौ होदों बिनिखौ होबानो जाबाय आरो बिमा बिफानि गैयाबा नोंनि फंबायफोरनिखौ होदो बिब'फोरनिखौ बा बिसिनिखौ अब्लानो जागोन दानिया आङो बेखौबो पस्ट खालामनानै फिलआप खालामसै नोंथांमोन बेवहाय माने एड्रेस होनांगोन पिनकड ग्राम पन्चायत डेभेलपमेन्ट ब्लक दानिया आं बेखौ पस्ट खालामथ'नानै फिलआप खालामसै नायदो दानिया नोंथांमोनहा माने आङो गामिनि एड्रेसखौ होबाय दा गामियाव नोंनि न'खरनि सुबुंनि मुंखौ होनांगोन नोंनि बिसि बा बिमा बिफा बा बिदा फंबायनिखौ दा आङो आंनि बिसिनिखौ होबाय बेवहाय माने नाम होदो जेन्डार बैसो मबाइल नाम्बार बेनिफ्राय मा सोमोन्दो जायो नोंजों बेनिफ्राय एड्रेस डिस्ट्रिक्ट पिनकड बेनिफ्राय पुलिस स्टेशन बेनिफ्राय ग्राम पन्चायत माने ग्राम पन्चायत बेनिफ्राय ब्लक डेभेलपमेन्ट ब्लक दतमा जोंना जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट फैबावदो नेक्स्ट इन्टारफेसआव बेखौ नारखोहरदो बेनिफ्राय दानिया नायदो जोंना लास्टआव फैबायानो बेंक एकाउन्ट डिटेल दानिया नोंनि बेहाय आइएफएससि कड होग्रोनांगोन एकाउन्ट नाम्बार ओमफ्राय कनफार्म एकाउन्ट नाम्बार बे एकाउन्ट नाम्बारखौ बाहाय खननै होनांगोन नैबे गोजौ मोनसे गाहायाव मोनसे दानिया आं होनसै बेखौ पस्ट खालामनानै नायदो दानिया नोंथांमोन आङो बेंकनि डिटेलखौबो फिलआप खालामजोब्बाय गोजौआव आइएफएससि कड होनांगोन आइएफएससि कडखौ माने स्पेस दा खालाम नोंथांमोन मोजाङै लिरजाबना हो बेबायदि गावबागाव पासबुकआव थाखायो बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ बाहाय होदो बे गोजौनियाव श' जानाय नङा नैबे गाहायनि कनफार्म एकाउन्ट नाम्बाराव श' जागोन आरो गावबागाव एकाउन्ट नाम्बारखौ होदो बेनिफ्राय नोंथाङा बेखौ फरायनो गोसोबा फरायबानो जाबाय बेखौ टिक मार्क होनांगोन बेहाय टिक मार्क होदो बेनिफ्राय नैबे मोनसेखौ टिक मार्क होदो बेनिफ्राय नारखोलांदो नोंथांमोन बेनिफ्राय साबमिट रिकुइस्टआव क्लिक खालामदो नैबेहाय गोथां कालारावहाय साबमिट रिकुइस्ट दाना आङो साबमिट खालामबाय दे आङो दानिया नायदो नोंथांमोन जाबाय थेंक इउ फर साबमिटिं इउर रिकुइस्ट बेबायदि फैगोन नोंथांमोना अब्लानो जागोन दा आंनिया जानानै थांबाय नोंथांमोन दा नोंथांमोनहाबो बेबायदिनो इजिलि खालामनो हायो गावबागावनि मबाइलावनो जेरै आङो दिन्थिदों बेबायदिनो फल' खालामलांबानो जाबाय आरो भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो हागौमानि शेयार खालाम नोंथांमोन जाहाथे गुबुन सासेयाबो बेबायदिनो माने रेजिस्टार खालामनानै लानो हायो माने गावनि डिटेलखौ हरनो हायो दा दिनै बैसागुनिबो बोथोरमोन नोंथांमोन बैसागुआवथ' देग्लाय रंजानाय गैलिया आरो दा लकडाउनाबो बारायदेरबावबाय दा बेनिखायनो नोंथांमोनहा गावबागाव न'खरावनो मोजाङै थानानै आरो गावबागाव रुमफ्रावनो बयबो बिथांमोनहा बाहेरायाव थागिरि बिथांमोनहा थानानै बे बुस्थुखौ एप्लाइ खालामहरदो आरो बाहेरायाव दा ओंखार हागौमानि सेभ खालामनानै था स्टे हम बाय टेक केयार नोंथांमोन।